तुम दोनों एक राजा है तो एक सुल्तान है. For everyone, now that's what I call a performance. कार्बि आंलं जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद थामहिनबा UBPOनि जानानै जोङो रायजोफोरनिसिम मोनसे गंग्लायै आपिल बा खावलायनो सानदों जे जों बयबो मिथिगौ नैबे जितु रियेलिटि श' DID लिटिल मास्टार सिजन 5 बेयाव जोंनि बर' गथ' सासे अनजालु नबजित नार्जारिया दिनैहालागैसिम फैयै फैयै 8 राउन्डसिम फैबाय. दा बेखायनो जोङो अराय आसामबासि रायजो नोंथांमोनखौ जोङो दिनै नैबे माखासे चेनेलनि गेजेरजों खावलायनो सानदों जाहाथे बिथांनो हाजासे जेसेबां हायो एसेबां भट होनानै थांनाय बाराव जेरै बिथाङा फार्स्ट मोनदोंमोन हाइस्ट भट मोनदोंमोन बिदिनो आरोबाव मोनहोबावनानै फैगौ राउन्डसिम जोङो आरोबाव देरहालांबावहोनो नाजालायो. दा बेहाय जों बयबो मिथिगौ जोंनि गेजेराव जोंनि थाखाय थरसे हाथरखि अलंबार बे जोंनि बे अनजालु नबजित नार्जारिया बिथांखौ बयबो मिथियो गलाघाट सानखाथि जायगानि बिथाङा गलाघाटनिब्लाबो सोलोंनाय मोसानाय गासै कार्बि आंलंनि सासे फोरोंगुरुजों सोलोंनानै दिनै बेयावनो थानानै गोजौ लेभेलहालागैसिम दा थांबाय. दा जोंहा बयहाबो कार्बि आंलंनिल' नङा अराय आसामनि गासै रायजो राजा नोंथांमोनहा ज' जाजाय बेखौ भट होनानै देरहाहोनाया जोंहा मोनसे दायित्व दङ. जोङो बेखिनिखौ बयबो नाजालायगोन होननानै मोनसे आसा बा मिजिं थिबाय अराय जोंनि आसामनि रायजो राजा बिथांमोननिसिम. अनजालु नबजित नार्जारिनि जितु नाम्बार जेराव जोङो माने मिस कल हरनांगौ बे नाम्बारानो जाहैबाय 9152915246. बियो समा सनिबारनि मोनानि 9 बाजिनिफ्राय समबारनि फुंनि 9 बाजिसिम थागोन. बेखायनो अराय रायजो राजाजों लोगोसे जोंनि गासै बर' माहारियारि आफादजों लोगोसे अराय आसामनि गुबुन गुबुन हारि माहारियारिफोरखौ नैबे नाम्बाराव खनसे मिस कल हरनानै जोंनि बे फंबाय नबजित अनजालुखौ देरहासार जानो थाखाय जोङो बयबो मदद आरो हेफाजाब होयो जों. नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां. नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन. बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट, स्टेट, इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन. मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन. बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन. बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SCC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों. बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन. बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं. क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360